लोगोफोर नोंथांमोननि थाखाय इउक्रेन आरो रुसियानि दावहानि माखासे मिथिनो गोनां खौरांफोर लाबोदों। नोंथांमोना बे भिडिअखौ फारियै जोबजासिम नायोब्ला दरनै हादरनि दावहानि माखासे खौरांखौ मिथिनो हागोन। बिदिब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौ फारियै नायलांदोनि। दरनै हादरनि गेजेराव दावहा जानाया दिनै गोबां सान जालांबाय। अदेबानि बे समावबो दरनै हादरनि दावहाया जोबाखै। दरनैबो हादरा दावहाजों मैखोम खहा जाबाय। लोगोसे बुहुमनि गासै हादराबो बिसोरजों खहा जाफादों। मख'नो गोनांदि इउक्रेन हादरा रुसनि हामलाजों सानस'हायै सिलिंखार जादों। बेराफारसे इउक्रेन हादराबो रुसियाखौ फिन हामला खालामना रोजा रोजा रुसनि आर्मि आरो फाइटार जेट टेंक बायदिफोरखौ सिलिंखार खालामदों। मिथिनो मोननाय जादोंदि इउक्रेननि बुहुमनि देरसिन कार्ग' प्लेन एन्टनभ AN-225 मिरियाखौ रुसियानि आर्मिफ्रा धंस' खालामबाय। बुंनाय जादों 1985 मायथाइयावनो सभियेट इउनियनआ बुहुमनि देरसिन कार्ग' फ्लाइटखौ बानायदों। दावहानि समावनो रुसनि आर्मिफ्रा बुहुमनि देरसिन कार्ग' फ्लाइटखौ सिलिंखार खालामबाय। एन्टनभ AN-225 मिरियाया जोबोद गेदेर आरो हेभि, नायनो समायना, लोगोसे इउक्रेन हादरनि सम्पदनि फुंखामोन। बे फ्लाइटनि सिलिंखार जानायाव इउक्रेन हादरा खौटि खौटि खहा जाबाय। लोगोसे बिथांमोना दुखु फोरमायदों। दावहानि थासारिया दासिमबो सुग्लायाखै। रुसनि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनआ बे समाव मिसाइल बम थियारि खालामनो बिथोन होदों। गुबुन फारसे नेट'नि हादोरफ्रा इउक्रेननो बे समाव दावहा नांनो गोबां हेफाजाब हरदों। बुंनो थांब्ला इउक्रेनआ खावसे सिलिंखार जाखाबाय आरो बुहुमनि शक्तिशालि हादोर रुसजों जुजिथाबबाय थायोब्ला बुहुमनि मानसावगारिनिफ्राय गोमालांनो हागौ होनना बुहुमनि सानसुमाफ्रा धारणा खालामदों। फिउचारनि बाथ्रा बुंनानै गालांनाय बाबा भांगेया रुसियाखौ बुहुमनि गोहोगोरासिन सासन खालामग्रा हादोर जागोन आरो गासै बुहुमखौ सासन खालामगोन होनना बुंना गालांदों। गुबुन फारसे इउरप हादोरफ्रा बरफ जालांगोन होननाबो बुंथिलांदों। बुंनाय जादोंदि बाबा भांगानि गोबां इयुन बुंथिफोरा सैथो फोरमान जालांदों। दा उननि समाव मा खौरां मोनो बुथुमना नोंथांमोननो लाबोगोन। अन्नानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। गोजोन्थों।